खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सेप्तेम्बराव खुंजानो हागौ आसामनि मोनबा विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थि। मणिपुरनि उखरुलाव 3.3 मेगनेटिउडनि बांग्रिं मावदों। नुमुलिगर पुलनिबारियाव सिखावफोरखौ थांखिनानै पुलिसआ गुलि गावदों। भिलेज रेजिस्टारनि थाग्रा न'निफ्राय गोबां बिबांनि रां जब्द खालामनो हादों। बङाइगाव आरो सिडलीखौ उफेरा बिसायख'थिनि थाखायल' मित्रजोटनो हगारदों। 2026 मायथाइनि थाखाय नङा बुंदों हिमन्त। चिरां पुलिसआ अपारेशन खालामनायाव माखासे हाथियार जब्द खालामदों। आसामाव थोजासे आलु सामब्राम दंखायो, बेसेन बारायनो नाङा बुंदों रन्जित दास। गुजरातआव सासे लाइमोननि गोथै सह बोखांनो मोन्दों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लोकसभा बिसायख'थिनि उनाव आसामाव लांदां जानाय मोनबा विधानसभा मासियाव उफेरा बिसायख'थि खुंनायखौ लानानै दिनै रायजोआरि बिसायख'थि आय'गआ दिसपुरनि जनता भवनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलाव स्टेट इलेक्शन कमिशना उफेरा बिसायख'थिखौ लानानै गोनांथार बाथ्राफोर फोसावदों। स्टेट इलेक्शन कमिशना खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि मोनबा विधानसभा बियाबाव फैगौ सेप्तेम्बर दानाव उफेरा बिसायख'थि खुंजानो हागौ। गोजाम विधानसभा बियाब बायदियैनो उफेरा बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि उफेरा बिसायख'थि खुंजानो गोनां बियाबफोरा जादों सामागुरि, सिडली, बङाइगाव, धलाई आरो बिहाली। बबेखानि सनिबारखालि गासैबो राजखान्थि हान्जाफोरजों लोगोसे भटार फारिलाइ होगोन। बेनि उनाव 20 आगस्त खालि उफेरा बिसायख'थिनि जोबथा भटार फारिलाइ फोसावगोन। बेनि अनगायैबो 27 जुलाइनि गेजेराव गासैबो राजखान्थि हान्जाफोरा गावसोरनि बानबुंथि आरो थांखिफोरखौ होनांगोन होननानै स्टेट इलेक्शन कमिशना रोखायै फोरमायदों। गुबुन फारसे 30 जुलाइ खालि भटार ड्राफ्टनि फारिलाइखौ फोसावगोन। नाथाय दाबि आरो अजदखौ रावबो अनलाइननि जोहै होनो हानाय नङा। बेनि थाखाय जिल्ला बेंगिरि मावख' आरो BLOनि जोहैसो आर'जलाइ होनो नांगोन। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिया फोरमायथिनाय बायदिब्ला शुक्रबारखालि मणिपुर रायजोनि उखरुल ओनसोलाव रेक्टर स्केल बायदियै गासै 3.3 मेगनेटिउडनि बांग्रिं मावनाय जाथाया सोराङाव फैदों। बे बांग्रिं मावनाया साहा फारसे 25.19 डिग्री आरो सानजाहा फारसे 94.31 डिग्रीसिम आरो गासै 30 किल'मिटारसो गोथौसिमहालागै गोसारद्लाहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। रायजोआव लान्थ्रियै पुलिस एनकाउन्टार सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो नुमुलिगराव पुलिसआ सिखावफोरनि हानजाखौ थांखिनानै गुलि गावनाय जाथाया सोराङाव फैदों। नुमुलिगरनि पुलनिबारियाव जादों बे जाथाया। नुमुलिगर आरो गलाघाट पुलिसआ सिखावफोरनि हानजाखौ गुलि गावदों। रिपर्ट बायदिब्ला बृहस्पतिबारखालि हराव सा6 सिखावनि मोनसे हानजाया गंसे टावाराव सिखाव खावनो थांदोंमोन। नाथाय बेनि बागै पुलिसआ स्रोद सुलुङाव खौरां मोन्दोंमोन आरो गोख्रैयैनो अपारेशन खालामदोंमोन। ओरैहाय पुलिस फैनायखौ गुमुर मोननाय लोगो लोगोनो सिखावफोरा खारखोमा लांनो नाजायो। जाउनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। बेनि उनाव BDPनि मददआव 3 सिखावखौ पुलिसआ हमनो हायो। बबेखानि हमजानाय 3 सिखावखौ सनाबर आली, आब्दुल कालाम आरो जयदुल आली होननानै पुलिसआ सिनायथि होदों आरो बिसोर 3बो नलबारि जिल्लानि। रिपर्ट बायदिब्ला नलबारिनिफ्राय नुमुलिगराव सिखाव खावनो थांदोंमोन सिखावनि हानजाया। नाथाय सिखाव हानजानि 3 सोद्रोमाया पुलिसजों हमजायो आरो दा बिसोर 3बो पुलिसनि जिम्मायाव दङ। भिजिलेन्स आरो एन्टि करापसननि हानजाया सिलचराव सासे फाथ'आरि थामहिनबा सासे भिलेज रेजिस्टार एबा माबाफोर खामानि मावनायनि रेकर्ड लाग्रा आरो हानि खाजोना लाखिग्रा सुबुंनियाव गोबां रां जब्द खालामनो मोननायनि उनाव बिखौ ग्रेप्तार खालामनाय जायो।
काछार जिल्लानि सनाय ओनसोलाव थानाय बिनि न'आव एन्टि करापसननि हानजाया गोख्रोङै सिग्रोमनायनि गेजेरजों गासै 10,90,000 नोगोद रां जब्द खालामनो मोनो। 18 जुलाइ खालि लामा बानायनायनि असिलायै मावख'आव रां लाखोमानायनि दायाव नुरुल हक बरफुया मुंनि सासे फाथुआरिखौ ग्रेप्तार खालामनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो 15 जुलाइ खालि धुबुरी जिल्लानि फकीरगंज थानानि फजेल हक मुंनि सासे साब इन्सपेक्टरखौ रां लानायनि दायाव ग्रेप्तार खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो एन्टि करापसन हानजाया सिग्रोमनायनि उनाव फजेल हकआ गोबाव समनिफ्रायनो मानसिफोरनिफ्राय रां जाख्ल'नाय खामानिखौ मावबोगासिनो दङमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। रायजोनि मोनबा बिधान सभा बियाबाव जानो गोनां उफेरा बिसायख'थिखौ लानानै गासैबो राजखान्थि हान्जायानो थियारि खालामदों। बेनि गेजेरावनो उफेरा बिसायख'थि आरो मित्र दलनि सायाव गेदेर बाथ्रा बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया रोखायै बुंनाय बायदिब्ला बङाइगाव आरो सिडली बिधान सभा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव मित्र दल एजेपि आरो इउपिपिएलनिनो बिजाथि थागोन। नाथाय बङाइगाव आरो सिडलीखौ उफेरा बिसायख'थिनि थाखायल' मित्र दलनो हगारनानै होनाय जागोन। 2026 मायथाइयाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय नङा। मख'नो गोनांदि बङाइगाव आरो सिडली बियाबा मित्र दलनि आखायावनो दंखायोमोन। बङाइगावआव मित्र दल एजेपि आरो सिडलीया इउपिपिएलनि आखायावमोन। नाथाय बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव बङाइगावनि एमएलए भनिभूषण चौधुरीया बरपेटा लकसभायाव आरो सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारीया क'क्राझार लकसभायाव बिसायख'थि गेलेनानै एमपि महरै सायख'जानायनि उनाव बे मोननै बिधान सभा मासियाबो लांदां जादों। बेनिखायनो बे मोननै बियाबावबो थाबैनो उफेरा बिसायख'थि खुंनाय जागोन। बबेखानि बङाइगावनि उफेरा बिसायख'थियाव एजेपि आरो सिडलीयाव इउपिपिएलआ बिजाथि होगोन। नाथाय 2026 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय बे मोननै बियाबखौ मित्र दलनो हगारनानै होआखै होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंदों। मख'नो गोनांदि सामागुरिनि उफेरा बिसायख'थिया बिजेपिनि थाखाय गोब्राब जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। चिरां पुलिसआ भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय रनिकाटा ओनसोलाव गोख्रोङै अपारेसन खालामनायनि गेजेरजों गोबां रोखोमनि हाथियारफोर जब्द खालामनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला अपारेसन खालामनायाव आखाइजों बानायनाय गंनै एके राइफल्स, गंसे रिभल्भारजों लोगोसे गरबा गोथां गुलि, गं-द वाकि-टकि आरो गं-3 रिसिभार जब्द खालामनो मोनदोंमोन। डिजिपि जिपि सिंहआ समाजारि बिजोंनि गेजेरजों बेफोर जब्द खालामनो मोननाय हाथियारफोरखौ मावबादिफोरजों सोमोन्दो गोनां होननानै फोरमायनाय जादों। बबेखानि जब्द खालामनो मोननाय हाथियारफोरनि अनगायै सासेबो सुबुंखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जाथ'वाखै, जायनि थाखाय आसाम पुलिसफोरा दोनखोमानाय बेफोर हाथियारफोरजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय गोख्रोङै संदानगासिनो दङ होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। आसामाव थोजासे आलु आरो सामब्राम थुबुर दङ। बेनिखायनो आलु सामब्रामनि बेसेन बारायनो नाङा। बे बाथ्राखौ आसामनि जगाय बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ बुंदों। मख'नो गोनांदि आसामाव हाबफैनो गोनां गं 100निबो बांसिन आलु आरो सामब्राम लाबोनाय ट्राकफोरखौ नसुं रायजो सोनाब बेंगलाव होबथानानै दोननायनि बागै गुबुन गुबुन मिडिया हाउसआ खौरां फोसावनायनि उनाव आसामाव आलु आरो सामब्रामनि आंखाल नुजानो हागौ आरो बेसेन बांनो हागौ होननानै आराव जादों। माखासे फालांगिरिफ्रा खाबु लानानै आलुनि बेसेनखौ बारायनानै होनायनि बागैबो खौरां मोनदों। बेनि गेजेरावनो आसामाव थोजासे आलु सामब्राम स्टकआव दं होननानै आसामनि जगाय बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै फोरमायदों आरो बेसेन बारायनो नाङा होननानै खावलायदों। बबेखानि सोनाब बेंगलाव आलु ट्राक होबथानानै दोननाया आसामाव जेबो गाज्रि गोहोम गोग्लैनाय नङा। मानोना बेंगल सोरखारा ट्राकफोरखौ साननैसो होबथानानै दोनदोंमोनब्लाबो लासैनो आसाम फारसे फैफिनगासिनो। बेनिखायनो सरासनस्रा रायजोफोरा बेबायदि आंखालखौ लानानै साननो गोनां गैया होननानैबो
मन्त्रि रन्जित कुमार दासआ खावलायदों। गुजरात रायजोआव आसामनि सासे लाइमोननि सोमोनांथावै थैना थानाय हालोदाव बिनि सह'खौ बोखांनो मोन्दों। जिउ गोमानाय लाइमोननि सिनायथिखौ हावलिनि थागिबि 18 बोसोर बैसोनि प्राणजित दास होननानै मिथिनो मोनबावनाय जादों आरो बियो गोबाव समनिफ्रायनो गावनि खामानिनि थाखाय गुजरातआव थागासिनो दङमोन। प्राणजित दासनि बेबायदि सोमोनांथावै थैना थानाय थासारियाव मोननायनि खौरांखौ मिथिनो मोननायनि उनाव नखरनि सुबुंफोरा बागदावखांनायखौ नुनो मोनदों। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि नखरनि रांखान्थि हालोदा जोबोर लोरबांथि, जायनि थाखाय लाइमोननि गोथै सह'खौ न'सिम लाबोनो हानाय जायाखिसै। बबेखानि बे दुखुनांथाव जाथायनि उनाव हावली ओनसोलनि सुबुंफोरा समखिखांनायखौ नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।